खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासैनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिदिबा गोबाव खालामाजासे भिडिअखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं भारत बोथोर बिगियान आफादा फोसावनाय बादिब्ला आसाम आरो मेघालयआव उननि सानब्रैयाव गोबां बिबांनि अखा हागोन आरो दैबाना आरो हा गिसिखानाय जागोन होनना रेड एलार्ट फोसावदों। बे रादाबखौ द टाइम्स इन्डिया रादाबाव फोसावदों। नैथियाव दं आसामनि ब्रह्मपुत्र दैमानि सिंजों ट्रेन खारग्रा लामा आरो गारि खारग्रा लामा बानायसिगोन होनना स्वराज्य रादाबाव फोसावदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बे रेल लामा आरो गारि मटरनि लामाखौ लुफुंनो थाखाय 7,000 कौटि रां बाहायगोन। गोग्गाथाव बाथ्रादि बे आसामनि बुरलुंबुथुर दै सिंजों रेल लामा आरो गारि मटर खारग्रा लामा बानायनायाव गासै भारत हादरावनो गिबि खेब जागोन होनना रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं UNO गोलावै इउनाइटेड नेशन्स अर्गानाइजेशननि गाहाय नेहाथारि मिस्टार एन्टनिय' गुटेरेस बिथाङा रासिया आरो इउक्रेननि दावहानि थाखाय मुलुगनां आदारनि आंखाल जानायखौ फोरमायदों। नाथाय बिथाङा बुंदों दि बे आंखालखौ सुफुंनोब्ला इउक्रेननि आफादफोरखौ गुबुन हादरफोराव दैथायहरनांगोन आरो रासियानि हादरगिरिखौबो गुबुन हादरफोराव दैथायनांगोन। बे रादाबखौ आल जाजिरा मुंनि रादाबाव फोसावदों। ब्रैथियाव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फकिरग्राम मनाख'सानि 7 सुबुङा हाग्रानि बिस गोनां मैखुन लाबोना जानानै जोबोद गाज्रि हालोदाव लोमजादों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बिसोर 7 सुबुङा दा देहा फाहामसालियाव दं होनना फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन। लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।